खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 सेप्तेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि, नखराव फिसा मोननायनि आसा दं, गोजोन खुसिनि सान जागोन। बृष राशि, जेंनाफोरा जोबस्रांलांगोन, नखरा मोजां थासारियाव फैगोन। मिथुन राशि, गावनि आंगोजों थगायजानांनो हागौ, गोसोआ बायग्लिगोन। कर्कट राशि, सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ, फिसा बाथ्रानि थाखायनो नांलायनाय जागोन। सिंह राशि, गोदान जिउ मोननाय बायदि मोनगोन, जोबोद गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागौ। कन्या राशि, दुखु दाहाफोरा जोबस्रांलांनो हागौ, गोदान लामाजों आगान सुरनो हागोन। तुला राशि, गावनि अहंखारजोंनो सोलिगोन, गुबुननि बाथ्रा खोनासंनाय नङा। वृश्चिक राशि, दोहोन दौलतआ खहा जागोन, गोबां जार्लायाव गोग्लैगोन। धनु राशि, फंबायनि जाफुंसारनायावनो गोसोखौ सुखु मोनगोन, नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। मकर राशि, गोरोन्थि बुजिलायनायावनो जाथि खुरमाजों सुथुर जालायनो हागौ, सोमोन्दोआ गावस्रालायगोन। कुम्भ राशि, माबा मोनसे दाय मावफ्लांना गोसोआव गिखांबाय थागोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मीन राशि, जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, मोनसे जायगायावनो दिदोमै थानो गोसो जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।